ओइ दुसफोर एकदम हाखु दावरा जाबायलै सिनेमा नायनो थांनो ओंखारदों सिनेमा दिनै माने सुर्यभानसि सिनेमा रिलिज जादोंना थ' आइनक्सआव थांनायदो आरो ना नायनो स' एकदम ओंखा मुखा जाबायलै दुसफोर ओंखा मुखा 9टा बाजानि स' माने फार्स्ट स' नायगोन आरो ना दिनै उपाय गैया गस्लायाबो पुराना गामियाव बायनायानो गोदान लाफैखायाखै फैनानै ओइ गलायबायलै मबाइला दासो मोनफैदोंलै बास स्टपआव ओंखारबाय गारिनिफ्राय दासो हारसिंनो लायखायोलै आंना सिनेमा नायनायाबो लोगोफोरानो माबा सिनेमा नायनो राब गैया फैसाफोरखौनो गियो थानानैबो गैयि बायदि खालामो इन्जय लानांगौ बारा लाइफआव खनसे खननैखौ ना एसे दङ आरो ना 2-3 मिनिटनि लामा 2-3 मिनिटनि लामा दंबावो आरो बास स्टपनिफ्राय बै नुहुरबाय हलखौ टाइमालाय 9टानि टाइममोन 9टा जायां जाबाय दा एसे लेट जाबाय ओंखारनायानो देलायनायफोरानो जोबाना मा होनो हिनजावफोरनि बायदिसो देलायनाय बायदि बै नै आइनक्सआ बैथिं मोनसे दंबावो आरो आइनक्स माने गंनै खारोना खाथियावनो सेरावनो मोनसेया शपिं मलबो दङ ओमफ्राय मोनसेया नैबेयाव आरो शपिं मल गैया बेयाव माबा माबि दंसै आरो ना स' आगोल बेयाव पुरानामोन आरो नै मोनसेया पुराना आरो ना ओमफ्राय बै मोनसेया गोदान दा नैबेयाव नायगोन आं पुरानायाव माने मोननैबो आइनक्स जाबाय आरो ना बे आइनक्स नङामोन आगोल दा माने सेरावनो मोननै आइनक्स आरो ना मा मोनसेयाव नायनो जायो मानसिफोरा बेयावनो खम जायो आरो ना हलाव हाउसफुल जानो नागिरा मानोना खाथियावनो मोननै थाबाय नालाय सेरावनो टाइमाबो सेम टाइमावनो माने स' देखायोना स' बिनिखायनो हाउसफुल जानो नागिरा आरो ना बेबाय मानसिफोरालाय फैदो फैनायलाय नायनोलाय फैगोन बै मोनसेयाव लानांगौमोन एक्सुवेलि आंना नैबे मोनसेया माने स्क्रिन आंनिया बाय फिसा बायदि मोनदों आरो ना आं दा जायाव नायगोन स्क्रिनखौ बाय एसे फिसा बायदि नुदों आङो उनावसो नायबाय आङो स्क्रिनफोरखौ ओमफ्राय बै मोनसेनाव नायथावनामोन मा बुंनो दा लिफआबा सोलिगोन ना सोलियाखै लिफआव थांसै लिफआव नायलांबाय थादों नोंथांमोना मा नुयो नुवा ना स्क्रिन लिफआव गाखोबायलै मेंबाय हाखु दाखु फैनानै मागोदि जायो सिनेमाया नायनो बहुत लुबैना दंमोन आरो ना आगोलनिफ्रायनो साथाम हिर'नि मुभि वान्स फ्लोर महराथ' माथो बोराय महर जालांबायलै मोनसिगोन आंना फ्ल'रा 3 फ्ल'र मोनबायलै दुसफोर नै ला जोंहा सेक्युरिटिफोरा नेगासिनो दे होमबा टिकेट खिथिनो दं चेक खालामबावलायोसो नै जोंहा कौन सा स्क्रीन में सूर्यवंशी मोनफैबायलै दुसफोर चेक खालामबावलायोसो नै सिनेमा नैबेखौ नायनांगोन सत्यमेव जयते 2 बेखौ नायगोन फैबाथाय अपेन खालामाखैनो दाबो ओमफ्राय नैखो सालमान खाननि बेखौबो नायनाय जाबा नायसिगोन नायना जायाबा मिथिला आरो ना बेखौ नायना जाबा नायसिगोन नङाबा मबाइलाव नायगोन गोलोमजोब्बायलै दिनैसो फार्स्ट ना मानसिया एसे खम आरो ना माने बहुत दिन जाबायमोन ना खुलियाखैमोन
अपेन जाबायनो फांसे वाव नायदो ओइनै दसफोर स्क्रिनखौ C8 माबायमोनलै आंनालाय रदै नायना लानि B8 आरो आंनाव ना मानसि गोबाङा दै बारालाय B8 आपका कौन सा भैया हमारा वही है हम लोग को 7 और 9 था 7 और 9 बने एक के एक है ना लेकिन इसमें कोई आएगा तो बाद में आपको नहीं आएगा वो बने हाँ? दिखा टिकट दिखा आपका हाँ टिकट दिखा आपका ये वीडियो मत निकालिए ओके इन्टारभेल जादों सामोसा जानो फैदों र' मा मोनजायो नायनोसै सामोसा है भैया हाँ सामोसा एक एक प्लेट कितना 120 120 दो आते सामोसा जानोलै उखैसोदों मा मोनो नायलाय और पॉपकॉर्न कितना पॉपकॉर्न हाँ हाँ स्मॉल साइज बिग साइज ना ये अच्छा ये जो समोसा दे हम दिल्ली जानी दो समोसा में कितना 120 समोसा मोनने 120 वाव आगन जानो लोगोफोर लोगो मोनफिनबाय मबाइल दासो जोबदों आरोना जास्ट जोबलायबाय नै लिफआव गाखोलायबाय माने बरिं नांदों आरोना इन्टारेस्टिं आरोना माने बरिं जाखाया आरो एसेबो ना नाइट डिउटि मावना फैदोंमोन नाथाय एसेबो माने उन्दुनो ओंखारखायाखै आरोना स' मोजां नांदों माने एक्सन मुभि आरोना बियो रोमान्स गैया आरो जेबो माने एक्सनल' ओमफ्राय कमेडि दङ ओमफ्राय नै मोनबाय दा थांनो जालायबाय हारसिं थांलायनोसै आरोना रुमाव उपाय गैया लोगोबो फैया नालाय गार्लफ्रेन्डफोर थाबाला मोजां जायो आरोना मुभि नायनायफोराव मानसियालाय बारा गैयामोन खिन्थु दा जादों आरोना नै सानजौफुनियावसो जागोन आङो फार्स्ट श' नायबाय नालाय फार्स्ट डे फार्स्ट श' बारा मानसि गैबाङा ओमफ्राय आरो माने मोननै जाबाय नालाय खाथियावनो हला बेखायनो माने फार्स्ट श'बाबो फुल हाउस जायाखै आरोना स' दाफोरसो मा जायो मिथिया खिन्थु मुभियालाय हिट जादों आरोना नायगोन मानसिफोरा दा रिजाल्टखौ मोनगोन नालाय माबोरै जादों जायाखै बेसेबां फैसा खामायाखै बेफोरखौ निउसखौ नायग्रोयो ना मानसिफोरनि अपिनियन नायोना रिभिउ नायखांनानै मा बुङो मानसिफोरा ना बेखौ नायनानै किसुमान बे मुभिखौ नायग्रा दङ ना स' नायदो नोंथांमोनाबो सोरबाफोर नायनो गोसोब्ला नायफैदो इन्जय लादो ना बडिनि उनाव हल अपेन जादों नोंथांमोनाबो जुदि नायनो गोसो दंब्ला नायफैदो ना दे होमबालाय थांलायनोसै आंहा रुमाव थेंक इउ जोबजासे नायनायनि थाखाय नोंथांमोना बियो गवानि मारगाव बास स्टेन्ड आरो ना कादम्बा बास स्टेन्ड बेयाव गभर्नमेन्टनिबो बास मोनो माने सरकारि मा होनो इखोथाय जोंनियावबा मा होनोथाय STC ना मा होनोलाय आसामाव बेयाव कादम्बा होनो आरोना कादम्बा बास टिकेट दाननानै थांनाय जेथिंबो थांनायनि बास मोनगोन आरो नै बेयाव ना बिराद गिदिर आरो बास स्टपआ मारगाव दै बेयो मारगाव कादम्बा बास स्टेन्ड गवा कादम्बा बास स्टेन्ड सोरबाफोर मालाबा फैयोबा गारि भारा लायालासिनो नोंथांमोना बासजों आप डाउन खालामोब्ला नोंथांमोना बेरायनो फैबाथाय खम खरसायावनो खारग'यो आरोना बिदि आरोना